Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba. खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाद्रा तालनि सायाव नोंथांमोननो आं एसे फोरमायगोन। थांनाय भिडिअ नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामदों। स' माने बेयाव सानैसो जोंनि फलोवार्स बिथांमोना कमेन्ट खालामहरदों मा काउन्टिंखौ बुजि मोनाखैनो, माने तालनि काउन्टिंखौ बुजि मोनाखै। स' बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनफा मोनफा तालनि काउन्टिंखौ बा बिनि मात्रा बिनि तालि खालिफोरखौ खोन्थागोन आङो। दायो माने खोन्थागोन होनना सानदों आरो। स' गिबियाव आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन मा दाद्रा तालनि सायाव। दाद्रा ताला बेसेबां मात्रानि, बेयाव बेसेबां तालि दोङो, बेसेबां खालि दोङो, बेखौ माबायदि काउन्टिं खालामो बेखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थागोन। स' दाद्रा ताला इजि, माने बयनिख्रुइबो इजिबो होनजागोन आरो गोराबो होनजागोन। जाय मिथियो बेनि थाखाय इजि, जाय बुजि मोना बेनि थाखाय गोरा। आं दायो स्क्रिनाव होदों लिरनानै दाद्रा ताल होननानै। बेयाव लिरदों धा धी ना धा तीन ना। अके, धा धी ना धा तीन ना दोङो बेयाव। स' बेयाव खायसे खायसे धा धी ना धा तु नाबो होनना बुङो, खिन्थु जोङो इजि बांसिन आं बाहायो धा धी ना धा तीन ना। बेयाव मा दोङो धा धी ना धा तीन ना, माने बेयाव 1 2 3 4 5 6 टोटल बियो 6 मात्रानि ताल। बेफोरनो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया जाबाय बेफोरो। जायखिजाया तालनि मात्रा, बिनि तालि खालि, बिनि बलखौ गोसो लाखिबानो नोंथांमोना बे तालखौ मोजाङै सोलोंनो हागोन। अके, दा बेयाव धा धी ना धा तीन ना, बेयाव सिङाव दोङो नाय सानजाबसिन दङ, बेखौ साम होनना बुङो। बिनिफ्राय बेयाव लाथिख' दङ, बेखौ मा बुङो खालि होनना बुङो। दायो आङो तालि खालि, बे दाद्रा तालनि तालि खालिखौ बोरै आखाइनि इसाराजों खोन्थिगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। अके, धा धी ना धा ती ना, माने धा माने धा जाबाय, माने खालि जाबाय। ओके, धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना। शर्टकाटाव आरो एसे लं खालामबा धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना, बिदि जायो। स' दायो बिनि काउन्टिंखौ, जायखिजाया मेथाइआव काउन्टिंखौ बोरै खालामगोन? बे दाद्रा तालनि मेथाइनि चलनानो बेलेग जायो। अके, बेखौ ओरैबायदि खालामा धा धी ना धा ती ना बिदि खालामा। काउन्टिंबो 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बिदि खालामा। बेहा मोनसे गावबा गाव मोनसे थांनायनि स्टाइल दङ, मिथिबाय? जेरैबायदि जों गासैबो मानसिफोरनि थाबायनाय स्टाइलफोरा बेलेग बेलेग जायो, थिग तालनिबो बिनि चलनफोरा बेलेग बेलेग जायो। बिनि स्टाइला मारै जागोन? धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना, बिदि बुंनानै सोलोंबासो नोङो बे तालखौ मोजाङै हागोन। 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बिदि नङा। 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6। एग्जाम्पल, मोनसे बर'नि मेथाइ दङ, सफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना, खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना, नै बिदि जायो थारमाने। बिनि चलनाव नाय 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बिदि जायो। आरो मोनसे बयबो मिथिनाय मेथाइ बागुरुम्बा, बे बागुरुम्बायाबो दाद्रा तालाव दङ नाय। बागुरुम्बा हाय बागुरुम्बा, बागुरुम्बा हाय बागुरुम्बा, बेफोर दाद्रा तालाव 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बिदि काउन्टिं खालामनांगोन। अब्ला नोंथांमोना दाद्रा तालखौ मोजाङै बुजि मोनगोन। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि जिथु खोन्थानायाव नोंथांमोना दाद्रा तालखौ मोजाङै बुजि मोनबाय। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक
कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो अके थेंक इउ